हाय फ्रेंड्स आं मुनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय। गोबाव समनिफ्राय आं ब्लग भिडिअ खालामाखैमोन जाहोना बेनो लकडाउन माने बाहेरायाव ओंखारनो हायाखै जोंनियाव बिराद स्ट्रिक्ट जादों स' बे लकडाउननि समाव दासिमहालागै जों न'आव मा खालामखो बेनि माखासे नुथायखौ दिन्थिगोन। एक्चुअली आं न'निनो नैबे फिसा बागानाव दङ स' नोंथांमोना नायलांबाय था जों बे लकडाउन समाव मा खालामबोखो लोगोसे माब्रै सम बारहोखो नैफोर जों न'आव लागायदों जोगोनार बियो नैबेबायदि औवानि जांखाजों स्टार्ट जागोन जोङो जांखा बुङो जोंनि बे लकेलिटियाव माखासेया मा बुङो कमेन्ट खालामना बुंहर। बेफोर जाहैबाय बानलु आलौ बियो माने बे आलौआ गोमो कालारनि बे नायदावनानै थायो आरो बियो फिथाइया मोनबाथाय गोमो कालारनि जागोन। लोगोसे आरोबाव नैबेबायदि बेफोरो खुमब्रा बेफोरबो नैबे समाव मानलानो हमदों। नैफोर बे खुमब्रा बे लकडाउननि समावनो बेबायदि जों खामानिफोरखौ मावबोबाय थादों। बर'नि जोबोर आंगो नैबे मा होनगोन बेखौ फाथो नैबे समाव नारजि जिथु जायो बे नङा एक्चुवेलि नैबे समाव बेखौ फुनानै फाथो एवनानै जायो। नारजिया माने दंफाङा देरखांनायनि उनाव बेखौ बानायनाय जायो। स' नैफोरो आलौ लोगोसे नैफोरो फाथोमोन माखासेखौ जाबाय नै बैसागोनि समाव लोगोसे सात बिहु बा सातदिननि जा गोखा गोखै जानाय बेवहायबो माखासे जाबाय। स' नोंथांमोना नायलां बेफोरबायदि आलुनि दंफांफ्रा नैबे समाव बानलुनि दंफांफ्रा सेहेरा जादों। बेफोरो जोबोर समायना लोगोसे बेजों लोगोसे जों मावबावदों बे जोंनि न'नि सेराव गोदानै हा खोदोंमोन बेवहाय बावैसो सिगां स' नैफोरो पटल खाथियाव लाबोनानै होनो नोंथांमोना नाय पटल जांखायाव हारसाफ्रा बेखौ जाखा होनो जोंनिथिं जांखायाव नैबे पटल बेबायदि जों पटल गायदो दैज्लांनि थाखाय बे एक्चुवेलि दैज्लां नैबे समाव मानलाफुदों। नैफोर नोंथांमोना नायनो हागोन डिउरिं लकडाउन नाथाय लकडाउननि समावसो जों बेफोरखौ मावदों। ओमफ्राय अर्गेनिकेलि आरोना न'आव जुदि गार्डेन थायोब्ला बेबायदि अर्गेनिक हासार जेरै मोसौनि हासारफोरखौ होनानै जों मावनानै जानांगौ। मानो होनब्ला नैबे समाव जायफोर माने आबादनि एम्फौ एनलाखौ सिथारनो जोंनि आबादारिफ्रा मुलि बाहायो बेफोर एक्चुवेलि गुबुन हादोराव बेफोर मुलिया बेन्ड सुबुं हारिनि थाखाय नाथाय जोंनि इण्डियायाव माने मानसिखौ सानाब्लानो बिजनेसनि थाखाय गोसो होयो। स' नोंथांमोना जे जायगा दङ बेबायदि सम सम अर्गेनिक गार्डेनफोरखौ खालामना लानांगौ। अर्गेनिक थायोब्ला मा जायो बेवहाय गोबाव सम लागोन थायनायाव नाथाय बेनि फिथाइनि जा टेस्ट बेयो जुदासिन। स' बेफोरो पटल नाथाय बेखौ कमारसियेलि गायनाय जायाखै जों निजेनि जानो थाखाय। स' उनथिंजानि केमेरानिफ्राय आं दिन्थिनि दानिया नोंथांमोना नायलांबाय था नैबे समाव पटला जोंनिया मानलाफुदों। बेबायदि जोङो बेवहाय औवानि जांखा खालामना होदों। जांखा नोंसिनि जायगायाव मा होनो कमेन्ट्स खालामना बुंहर। औवाजों बानायनाय बे सां ओमफ्राय नैबेफोर जाहैबाय फाथो नैबे समाव गोबां जाबाय जोङो बे बैसागोनि समावबो सात बिहु बेबायदिफ्राव जाजाबाय लोगोसे बाहागिफोरनोबो हरदों। थ' नैबे समाव बेबायदि अर्गेनिक नाथाय बेवहाय 100% अर्गेनिक मोसौनि हासारल' लोगोसे बेनि साखाथियाव आरोबाव दंबावो नैबे बानलु दंफां नैबे समाव फिथाइ थाइसिगोन। बावैसो फैनाय बारहुंखायाव एसे प्रब्लेम जादों जायगाफ्रा माने बिराद गोसा बार बारदोंमोन। नैफोरो गासै गवार एरिया जोंनि बारिनि उनथिंजाय माने न'नि उनथिंजायनि बारै स' नैफोर जाहैबाय नोंथांमोना सिनायखायो खुमब्रा बेबायदि जों गायदों। लोगोसे साखाथियाव आरो फान्थावबो गायदोंमोन फान्थाव दङमोन लोगोसे नैबे काक्राल गुबुननिया थायबाय नाथाय जोंना एसे लेट जादों। मानो होनब्ला बेफोर जायगाया जोबोर गोथौ जायगामोन जोंनिया ओमफ्राय बेखौ माने 4 मान्थसो सिगां 4-5 मान्थसो सिगां बेखौ ट्रेक्टरजों हाखो खोनाय जादों। स' नैबेबायदि अर्गेनिक स' नोंथांमोनाबो जायगा थायोब्ला आबाद मावनांगौ आरो अर्गेनिक आबादनि फिथाइया जानानै टेस्टि। स' बेफोर गुवार एरियायाव जोङो लकडाउननि समाव ओरैनो थास्लायस्लाय बेफोरखौ मावनाय जादों। लोगोसे बियो दैज्लां समाव
जेला जोङो माइ गायगोन बै समाव बे जोगोनार खुमब्रा लोगोसे बानलु पटल बेफोरनि फिथाइया जोंखौ थेका सुंगोन मानो होनब्ला बै समाव जोंना आबाद गायनायनि समाव माइ आबाद मावनायनि समाव बेवहाय गोबां जोङो खामानि मावग्रा मानसिफोर लायो बेफोर समाव बेनि फिथाइफोरखौ जोंखौ थेका सुंगोन माने होनबा बायनो गोनां जानाय नङा स' नायलां लादो बेफोरो एक्चुअलि आलौआ खालि आलौब्लाबो नोंथांमोना नुबायना नुवाखै मिथिया गोमो जागोन बेनि फिथाइया मोनबाथाय आरो बे नायदावनानै थायगोन थ' उनावहाय आं नोंथांमोननो दिन्थिगोन बे आलुआ थायनायनि उनाव माबायदि जायो आं उनाव फिन खेब दिन्थिगोन स' गोबाव सम ब्लग भिडिअ खालामाखै जाहोना नोंथांमोना मिथिखागौ गोबां प्रजेक्ट दङ गोबां जायगायाव थांनो लागा दङ नाथाय लकडाउननि थाखाय जों हायाखै थ' न'आवनो जनानै दंबाय दङ माखासे भिडिअसफोरखौ लाबोनो नाजादोंब्लाबो नाथाय जोंनियाव ओरैबायदि मोनसे मा जादों जोंनि गेजेराव दा व्हाट इज कर'नाया मा बेराम बेखौ मिथिया नाथाय पुलिसनि दान्दा पुलिस का लाठि बेखौसो बांसिन गियो माने लामायाव ओंखारनोबाथाय मानसिफ्रा बे ससियेल डिसटेन्स मेनटेन खालामनांगौ बेखौ साना माने सानो मा पुलिसनि लाठिनिफ्राय माब्रै बारग'नो स' नोंथांमोना बेखौ सिनायदों जानांगौ नैबेखौ नायनानै ला मोजाङै बेयो मा होनगोन बेयो जोंहानि न'आव दङ जा बिथांमोना मानास हाग्रामानि साखाथियाव थायो बिथांमोना मिथिगोन बेफोर जाहैबाय लन्थि मैगं बेनि थाखाय गोदोनि समाव मानास हाग्रायाव थांनानै बे गान्दा बिलोआव गान्दा सोला जालायनाय बे दङ गोबाङानो मिथियाबो जानो हागौ बेफोर जाहैबाय लन्थि मैगं स' लन्थि मैगंनि सायाव मोनसे स्पेसियेल भिडिअ खालामगोन आङो नाथाय नैबे समाव खाजोबनाय जादों बेनिखायनो बेनि मोजाङै दिन्थिजोबनो हानाय नङा अब्लाबो नोंथांमोना मिथिनानै थाबाय नैबे लन्थि मैगं मोजाङै नायनानै ला पटलनि जा बिलाइ बेजों सेमानो जायो बै गोदोनि समनि मानासनि साखाथियाव थानाय बर' सुबुंफोरनाव मिथियोब्ला बा बिसिनाव सोङोब्ला मिथिगोन बेनि थार जाथायखौ स' नोंथांमोना नुनो हाबाय बे लन्थि मैगंखौ अके स' नैबे प्रजेक्टआ जोंनिया उनावहाय मोजाङै जाबा आरो दिन्थिगोन लोगोसे गासै लोगोफोरखौ उनावहाय लिंहरनाय जागोन जेला न'नि प्रजेक्टआ फुलफिल जायो आरो न' गोदानखौ लायोब्ला स' बेखिनियानोमोन लोगोसे आंनि जाखिनि प्लानिं जाखिनि खामानि मायाव थांगोन मा खालामगासिनो दं बेनि गासै डिटेल्सखौ डे टु डे मोननो थाखाय नोंथांमोना आंनि इन्सटाग्राम महिलारि वाइड एंगल लोगोसे मनिन्द्र महिलारि बे मोननैखौ मोनसेयानो महिलारि वाइड एंगल मनिन्द्र महिलारि बेवहाय थांनानै नोंथांमोना फल' खालाम बेवहाय आं आपडेट होयो लोगोसे इन्सटाग्रामाव सुबिदासिन जायो बेवहाय जाखिनि फल'वार बा फल'यिं थायो बिथांमोनजों डाइरेक्ट जोङो लोगो मोननायनि सुबिदा जायो थ' नोंथांमोनखौ जोबथारनायाव आं खावलायगोन महिलारि वाइड एंगल बा मनिन्द्र महिलारि इन्सटाग्राम पेजखौ फल' खालामो थ' भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों